सेंग्राफोर मा खालामबाय थाखो दा सानजौफु टाइमावलाय फैदो सानदे स्कुलाव ज' थांसै नोंनि उनाव उनजोंसो फाग्लाफ्रा फैबाय ओइ फराफोरनि गथ' आखिं गथ'फोर नोंनि उनाव नै मोनबाय र' केम्पार गोजालै नों थांदोलाय जोसेफ जोंहा गावसिदों एसे खाबार होबायलै सानदे स्कुलखौ हाबनांगौ फंबायमोन दानो सोलोंखायाबो माब्ला सोलोंबावगोन आयौ बोरैमोनलाय जों थांमारसैलै आदा जारला थौ जाला माथो गावनो दे नोंसोर थांदो दे गैला बेबादिनो थाफानो नाङा फंबायमोन बिसोरो जोबोद अख्रा सानदे स्कुल हाबा बिसोरो एबारनिफ्राय जों सानदे स्कुलाव हाबबाय थासिगोन आदा थौ आदा दसे उनाव बेरायनोसै थौ होनबालाय आदा जसेबाबा दंना गैया बेबा जानोलै फंबायमोन फैदों जिरायफै आदा ओरैनो थांनो बानानै बेरायनो फैबायलै आदा नोंसिनावहाय दे फंबायमोन मोजां जादों बिदिनो बेरायखांखानांगौ सम आच्छा फंबायमोन जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा मानो सानदे स्कुलाव हाबनो बायो सोलोंनांगौ समावनो मानो सोलोंनानै लानो गोसो जाया उनाव सोर नायगोन फंबायमोन जोंनिबो मण्डलिखौ सोर दैदेनहैगोन दानो सोलोंखायाब्ला बेबादिनि थाखायनो जोंनि मण्डलिफ्राव दैदेनगिरिफ्रानो गोमालांगासिनो दंसै आरो नांगौबादि गोरों मण्डलि खांग्रा मानसिफोर मोननो थांला सासे सानै गोरों मानसि थानोसै बिसोरबो साख्रि मावनोसै आरो मण्डलिनि फारसे बावगारलांसै सानदे स्कुलफ्रावनो मोजां लोगो लाखाला नालाय नंनायालाय नंगौलै आदा बयबो गाव गावनि फारसेल' सांग्रा जालांजोब्बाय दे आदा बिदिब्ला जों थांसै नामा थांसैबो थाथ'दो दे आदा बिदिबालाय दे फैबाय थालै बिदिनो सम जागोन दे आदा आदाया थिगखौनो बुंदोंलै ना जेम्स बिनि साननायजों हायालै मण्डलिनि इयुननि थाखायबो माबोरै सानहरो नुखाबाय दा नों नंनायालाय नंगौलै आंना न'आ मोनबायलै जेम्स थांदो नोंहा औ दे थादो